सनमान निधि यजना स्किमनि रां मोनगिरि लोगो नोंथांमोननिसिम मोनसे गोदान आपडेट नोंथांमोननि गोनां आपडेटखौ लानानै फैदों। दिनैनि नैबे भिडिअआव मस्ट इम्परटेन्ट आपडेट जाय बिथांमोना PM किसाननि रां मोनो। गोबां मानसिफोरानो सोंहरबाय थादों, आङो भिडिअखौ लाबथ'नो हाथ'वाखैमोन, एसे उसुबिदामोन, बेनि थाखायनो आं नोंथांमोननो खोन्थाहरनो हाथ'वाखैमोन। नैबे PM किसाननि 20थि नं इनस्टलमेन्टआ दाख्लैबावै गभर्नमेन्टआ 2 आगस्ट खालि हरदोंमोन। गोबांनियानो PM किसाननि 2000 रां, नैबे 20थि इनस्टलमेन्टनि 2000 राङा बेंक एकाउन्टसिम फैयाखै। मानि थाखाय फैयाखै होननानै गोबां मानसिफोरा सोंहरदों आरो रांखौ मोनगोन ना मोनला, माब्ला मोनगोन, बेफोरबायदि सोंहरदों। आं नोंथांमोननो बेनिनो गोनांथार आपडेट लानानै फैदों आरो जाय बिथांमोना रांखौ मोनदों नोंथांमोननिबो मोनसे इम्परटेन्ट आपडेट। बे आपडेटआनो जाहैबाय, जुदि नोंथाङा रांखौ मोनबाय दं, नोंथाङा नोंथाङा आइडिखौ बानायना लायाखै, अब्ला नोंथाङा थाबैनो बानायदो। नङाब्ला खिन्थु नोंथांनि PM किसाननि रां मोनबाय थानाया सानसे समाव बन्द जागोन। नैबे फार्मार आइडिखौ नोंथाङा बोरै बानायनो हायो बेनि आपडेटखौ आं नोंथांमोननो भिडिअनि जोहै होगोन। नोंथाङा भिडिअखौ जोबजासे नाय आरो बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल स्किम नोंथाङा डिजिटेल खौरां बर' रावैनो मिथिबाय थानो थाखाय चेनेलाव जुदि गोदान फैदों, चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। आरो नोंथांमोननि अननायाव आर'नाइ 5G इउटुब चेनेला 40K साबस्क्राइबार कमप्लिट खालामनो हाबाय दाख्लैबावै। नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय। बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल स्किम नोंथाङा मिथिबाय थानो थाखाय। दानिया जोङो सावरायगोन, गोबाङानो सोंहरबाय थादों राङा मानि थाखाय हाबाखै, रांखौ मोनगोन ना मोनला, जोङो बेनि आपडेटखौ सावरायग्रोगोन। नोंथाङा जेबो दा रां मोनाखैब्लाबो जिंगासिथ'नाङा। मानो होनोब्ला नैबेयाव मोनसे इम्परटेन्ट बेयाव नटिस बेयाव बहननानै होदों गभर्नमेन्टनिफ्राय PM किसान। आं नोंथांमोननो रोखा रोखा खोथानानै होगोन मानि थाखाय नोंथांनि बे PM किसाननि राङा बन्द जानानै दं। आङो बेनि बागै नोंथांमोननो डिटेल्सखौ खोथाहरगोन आरो नोंथाङा मा खालामनांगोन रांखौ मोनफिननो थाखाय बेखौबो आं नोंथांमोननो खोथाहरगोन। दानिया जोङो नैबे इम्परटेन्ट आपडेटखौ सावरायगोन। नैबे PM किसाननि पर्टेलाव फैनानै नोंथाङा हारसिङैबो नायनानै लानो हागोन नोंथांनि राङा मानि थाखाय बन्द जानानै दं, गभर्नमेन्टआ नोंथांनि रांखौ मानि थाखाय बन्द खालामदों, नैबेयाव लिरनानै होदों नटिसनि जोहै। इम्परटेन्ट आपडेटखौ सावरायग्रोनि, बेनो जाहैबाय PM किसाननि नोंथांनि मोनखाबोबाय थानाय बे PM किसाननि राङा मानि थाखाय बन्द जानानै दं आरो रांखौ मोनफिननो नोंथाङा मा खालामनो नांगोन, बेनि इम्परटेन्ट आपडेटखौ जोङो नायगोन। गोबांनियानो प्रब्लेम जादों, बेबायदि गोबाङानो रां मोनाखै आरो जाय बिथांमोना रां मोनखाबोबाय दं नोंथांमोना फार्मार आइडिखौ बोरै बानायनो हागोन, आङो बेनि आपडेटखौ नोंथांमोननो भिडिअनि जोबनायथिं खोथाहरगोन। नोंथाङा जुदि मिथियाखै, जुदि नोंथांनि राङा स्टप जानानै दं, नोंथाङा भिडिअखौ जोबजासे नायबानो जाबाय। नैबेयाव लिरनानै होदों इम्परटेन्ट नटिस। नैबे PM किसाननि पर्टेलाव फैनानै नोंथाङा हारसिङैबो बे नटिसखौ चेक खालामनो हागोन। नैबेयाव लिरनानै होदों रां स्टप जानायनि मोननैसो बेयाव नटिस लिरनानै होदों। बेयाव PM किसाननि रां मोननाय इलिजिबिलिटि क्राइटेरिया, बे इलिजिबिलिटि क्राइटेरियाजों गोबांनियानो मेच जायाखै आरो बेयाव सासपेक्ट जानायनि बाथ्रा बुंदों। नैबेयाव लिरनानै होदों नटिसआव, एसे फरायना होनि। The department has identified certain suspect cases that may fall under the exclusion criteria outlined in the PM Kisan scheme guidelines. Those include, for example, नोंथांखौ सासपेक्ट खालामनाय जादों, आइडेन्टिफाइ खालामनाय जादों। मानो होनोब्ला नैबेयाव मोननैसो इम्परटेन्ट बेयाव आपडेट होनानै होदों। मानि थाखाय नोंथांखौ सासपेक्ट खालामनाय जादों, बोरै नोंथांनि PM किसाननि इलिजिबिलिटि क्राइटेरियाजों मिलायिखौ बे PM किसान नैबे पर्टेलाव रोखायै मेनसन खालामनानै होदों।
गिबियावनो लिरनानै होदों बेयाव फार्मार हु एक्वार्ड लेन्ड अनारशिप आफ्टार 01/02/2019 नैबे मोनसे पइन्ट बेनि थाखायनो गोबांनियानो PM किसाननि राङा हाबाखै मानो होनोब्ला नोंथाङा जुदि नोंथांनि गायग्रा हाखौ नोंथाङा गावबागावनि नामाव नैबे 01/02/2019 आव जुदि बानायनानै नोंथाङा PM किसानखौ एप्लाइ खालामदों स्किमनि थाखाय नोंथांनि राङा स्टप जानानै दङ बेयो PM किसाननि गाइडलाइनजों मिलाया बेखायनो नैबेयाव मोनसे पइन्ट होदों आरो नैबेयाव 2 नाम्बाराव होदों न'खरसेयावनो 2-3 मानसि मेम्बारा मोनसे हानि खाजोना रसिदजोंनो गोबां बेनिफिसारिफोरा लादों न'खरसेयावनो 3-4 नाथाय बे PM किसाननि रांखौ लेन्ड मोनसे हानि कागजजों सासेल' मानसिया बे PM किसाननि बेनिफिटखौ मोनो बेफोरबायदि प्रब्लेमनि जाहोनावनो गोबांनियानो PM किसाननि 2000 रांखौ एबार मोननो हायाखै दानिया नोंथाङा रोखा जाबाय आरो नोंथाङा रांखौ मोननो थाखाय दा मोनसे नोंथाङा फिजिकेल भेरिफिकेसन बेयाव बानायनायनि बाथ्रा बुंदों बेयो जागोन नोंथांनि एग्रिकालसार अफिसाव नोंथाङा फिजिकेलि नोंथाङा भेरिफिकेसन खालामफिननांगोन रांखौ मोननो थाखाय थाबैनो नोंथाङा बेनि बागै खौरां मोनगोन आरो नोंथाङा चेक खालामनानै नायबानो जाबाय PM किसान पर्टेलाव नैबेयाव हाबनानै नोंथाङा गावबागावनि इलिजिबिलिटि क्राइटेरिया मानि थाखाय नोंथांनि PM किसाननि राङा दानजाखो स्टप जाखो नोंथाङा नायजागोन नैबे मोननै पइन्ट बे मोननै पइन्टनि थाखायनो PM किसाननि गोबांनि बेंक एकाउन्टआव 2000 राङा हाबाखै बेनो जाहैबाय आं खेबसे खोथाबावनि नोंथाङा नैबे 01/02/2019 आव नोंथाङा जुदि हाखौ नोंथांनि नामाव लाबोदों आरो PM किसानखौ नोंथाङा एप्लाइ खालामदों बेयो जानाय नङा नैबेयाव बियो PM किसाननि गाइडलाइननि बाहेराव बेखौ बुंदों आरो न'खरसेयावनो मोनसे हानि आइडियावनो 3-4 मानसिया जुदि PM किसाननि बेनिफिटखौ लादों बेबायदि मानसिफोराबो PM किसाननि रांखौ मोननो हाया नैबेयाव रोखायै लिरदों आरो बेखायनो गोबांनिखौनो हल्ड खालामदों दा बेखौ नायबिजिरफिननायनि बाथ्रा बुंदों बे नायबिजिरनाया थाबैनो जागोन आरो नोंथाङा गावबागावखौ फोरमान होनो हायोब्ला नोंथाङा PM किसाननि रांखौ फिन जेरै नोंथाङा मोनोमोन बेबायदिनो नोंथाङा मोनफिनगोन आङो बेनि बागै नोंथांमोननो भिडिअ लाबोबावगोन नोंथाङा दानिया चेक खालामना नायबानो जाबाय बेखौ चेक खालामनो थाखाय इलिजिबिलिटिखौ जुदि राङा हाबाखै नैबे नाउ इउआर स्टेटासाव क्लिक खालामबानो जाबाय आरो नोंथांनि आइडिखौ होनानै नोंथाङा चेक खालामबानो जाबाय नैबेयाव नोंथाङा गावबागावनि रेजिस्ट्रेसन नाम्बार आरो केपसाखौ होनानै नोंथाङा PM किसाननि पर्टेलाव डाइरेक्टयै नोंथाङा मेन पर्टेलाव हाबगोन आरो हाबनानै नोंथाङा इलिजिबिलिटि स्टेटासखौ नायबानो जाबाय माबायदि देखायदों आं नोंथांमोननो एग्जाम्पल मोनसे देखायनि नोंथाङा दानिया पर्टेलाव हाबनानै नैबे रिजन अफ इनएलिजिबिलिटियाव नोंथाङा क्लिक खालामनानै नायबानो जाबाय नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनदों बेबायदि रिजनखौ नैबे सासे बेनिफिसारिया नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनदों बे सासे बेनिफिसारिनि बेयाव लिरनानै होदों आं दहायनो बुंखादों सासपेक्ट खालामनाय जादों नोंथांनि लेन्ड ट्रेन्सफार नोंथांनि नामाव हाया ट्रेन्सफार जानाय नैबे आफ्टार 01/02/2019 नैबे मोनसे रिजन नोंथांमोना दानिया रोखा जाबाय जुदि बेबायदि नोंथांनि रिजना नैबेयाव नोंथाङा नुनो मोनदों रिजनखौ नोंथांमोनखौ थाबैनो फिजिकेलि इनकुवेरि खालामगोन आरो बे इनकुवेरियाव नोंथाङा गावखौ फोरमान खालामनो हायोब्लासो रांखौ नोंथांमोना जेरै मोनो बेबायदिनो मोनफिनगोन दानिया नोंथाङा रोखा जाबाय दानिया जोङो सावरायगोन फार्मार आइडि PM किसानाव जाय बिथांमोना रां मोनखाबोबाय दं नोंथांमोना थाबैनो फार्मार आइडिखौ एप्लाइ खालामनानै लाबानो जाबाय बेखौ नोंथाङा नैबे गुगोलाव आसाम फार्मार आइडि नोंथाङा बेखौ सार्च खालामबानो जाबाय आरो नैबे आसाम फार्मार रेजिस्ट्रियाव क्लिक खालामनानै नोंथाङा अनलाइननो बेयाव फार्मार आइडिखौ एप्लाइ खालामनो हायो PM किसानाव थाबैनो नैबे फार्मार आइडिनि गोनांथिया जानानै फैगोन जेब्ला फार्मार आइडिखौ बिगोन नोंथाङा जुदि फार्मार आइडिखौ होनो हायाब्ला नोंथांनि रां मोनखाबाय थानाया स्टप जागोन बेखायनो नोंथाङा थाबैनो बेखौ अनलाइन एप्लाइ खालामनानै लाबानो जाबाय आङो बेनि फुल एप्लाइनि भिडिअखौ लानानै फैबाय दं दिनैनि भिडिअआ गोलाव जाबाय
बेखायनो आं नोंथांमोननो नेक्स्ट भिडिअ'आव फार्मार आइडिखौ बोरै बानायो बेनि बागै खोन्थागोन। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोना भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय, शेयार खालामबानो जाबाय। एसेनोसै।